खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबो हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लासो मिथिगोन दिनै भिडिअआ मा आं सानफ्रोमबो बुंबाय थानांगौ नामा फायदो जल्दियै नानि नानि बे साननायलाय दा जोंखौ मिथिबाय नानी masih gesem lah नङा मानो गोसोम नुनो नानी है हम लोग नानी पढ़ाई करता है ऊपर देखो ऊपर पढ़ाई करता है कौन सा स्कूल में आड़ी बाड़ी में कौन सा स्कूल में आड़ी बाड़ी में पढ़ता guys dari जाबाय आं हौवा जादों ओमफ्राय guys तारमाने एसे समखान नहीं ऐसे एक्टिंग खाना नुदों ऐसे समखान हौवा बायदि नुदों ना guys Puspa Sukikan नहीं साला देखाइन र आङो दे आंखौ मानो नुदों पुष्पा पुष्पा झुकेगा नहीं साला र इदि खालामनासो खालामो होमबासो देखायनो पुष्पा पुष्पा झुकेगा नहीं साला इदिल' फैयो तुम सिर्फ मेरी हो सिर्फ मेरी और तुम मैं सबका झुकेगा नहीं साला हाय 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 Selamat Mati udah Nih Yata Coba deh handsome lu deh Mwah hidup harus sedang aja hidup nih salah habisnya dong sih yuk aduh nih saya kasih muncar bay nih kukrus Loksmon Rekha होजोब्बाय आं सेस साला ओरैबायदि क'क्रोच नै थैबायानो दा नै आरो मोनबावबायसो So नै guys एबारसो आङो मा होनो बैग्रिनि आसार बानायनो हासिगोन नोंथांमोना आंनि थांनाय भिडिअखौ प्रिभियास भिडिअखौ नायनोबा मिथिदों जानो हागौ बैग्रि बायनानै जे लाबोदोंमोन ना बिराद मोजां आरोना बैग्रिया नै ओमफ्राय सिगां बायना लाबोनायखौ जोङो गारियाव माने थांबानो जालांबाय थायोमोन आरोना गोथावथार ओमफ्राय बेबो गोथाव आरोना ओमफ्राय बेखौ एसे सुबावनांगोन जानो लुबैबाय आं खेवनाय लोगो लोगो ओमफ्राय ना गोथाव आरोना गोदैथार अब्लाबो एसेल' थाव होगोन नालाय ओंखायनो गुरदै बायनानै लाबोबाय आरोना ओमफ्राय मेन बुस्थुआ नैबे गैयिनि थाखायनो जोङो आसारखौ बानायनो हायाखैमोन एबार बेखौ लाबोबाय नालाय बानायनोसै आरो बिराद गोथाव जागोन बैग्रिया बिराद गोथावखा लोदो लोदो बोरैबा लोदो लोदोथार मोदोम गोनां आरोना इयाव बानायनोसै नोंथांमोनाबो लुगैनो हाने नोंथांमोना नुबाथ' लुगैखागोन नै ओरैबायदि गोथाव टेस्टि देग्लाया सेरि बायना लाबोदोंमोनदां आरोना इनिया गोथावानो नङा नै बाय गोसोम गोसोम जाबावनांगौ
जानो सोरा So guys, नै दायो जोङो न'आवहाय थांगासिनो आरोना बिराद गोबाव नांसिगोन आरो न'आव मोनहैनो थाखाय उपाय गैला नै नानि टेक्ला लावदो आं थांगासिनो जों मोनफैबाय माबा मोनबाय खारखुवा मोनदो ओंखाम जाहैनोसै मा खबर नानि राखिलाय मालाय खालामनायखाय नामा दायो जोङो मोनफैबाय खारखुवा डिनारखौ खालामलांखानोसै Excuse me, like Sprite bottle dibosun horo. Sprite eta bottle. Thanda dio. आङो ब्राउनि जानोसै ब्राउनि आं नोंखौ लाना होनो नायनो मादि बुंदों आं खोनां फुला दे बिराद बडि जानायखाय माने दाख्लैसो आं केमेरायाव फुला दा होनसै आं जानो मोजां मोनग्रा बुस्थु बेसो ब्राउनिथ' नङा इयो ब्लेकसो आं जाया माने मोनसे जानोसै इसोरो आंनिबो आया गबायलै नङा गैखाया ए गैखाया गुसुंसोनो itu sosnya ini masih ngomong? Sosnya? आं ओंखाम जायाखै इसोर जाबाय आंनिया माबा माबि जाबायना माबायदि जादों गोथाव जादों ना हा गोथाव गोथावखौनो होनखायो सानसेबो गोथाव नङा होनना बुङा नों बुंलाय गोथाव नंगौना नङा आंनो ओंखाम होखैखाय बिसोरो आरजिं जाबाय थादों आंनो बाङायबो होआखै जादो नायबाय थालाय जोंहा बिमाया गेट खेवना होबायानो मा खबर बिमा अ बिमा मा खबर मोजां ना खबरा